हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो WPT एन्ड BC बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफोराव दावबायफैदों। बिजनी दलानन्दानि अन्थाइ बान्दोखौ नायगिदिंफैखांनायनि उनाव आमगुरि, मजाथि दैसा, काजोलगाव, बेंटल सुबाइजाराव थानाय मुगा प्लान्टेसनफोराव नायगिदिंफैनायजों लोगोसे बेरेंसिगुरिनि समायना रेगे-रेगां समबाय समितियावबो नायगिदिंफैयो मन्थ्रि ब्रह्मआ। बे मुगा प्लान्टेसनखौ नायगिदिंनाय समाव UG ब्रह्मआ बुङो दि मुगा फार्मफोराव सुबुं गोहोनि जेंना दङ, लोगोसे फालांगिरि बिथिङाव जौगाहोनो रायजोआव माखासे रोंग'थि गोनां सुबुंफोरजों सावरायनाय जागोन होननानै मन्थ्रि ब्रह्मआ बुङो। बे नायगिदिंफैनाय हाबाफारियाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारियाबो लोगोआव दंफायोमोन। हेन्डलुम टेक्सटाइला मोनसे नेचारेल प्रसेस दं गावहानो जौगाखांनायनि। जों बेखौ एसेबां गोख्रै लाबोनोबो हाया। खालि जों नायनांगौ मा जोंनि आसामाव बेसेबां जि दाग्रा हिनजावफोर दं बेनि सेन्सास नांगौ जोंहा बे सेन्सास गैया। आरो जि दाग्राफ्रा हिनजावल' नङा, हौवाफोरबो दं। बिसोरो बेसेबां जि दायो आरो बेसेबां बेजों रां रुफा खामायदों, थांनानै थानायनि लामा दिरुनदों, बेनिबो सेन्सास गैया जोंहा, इक'नमिक सेन्सासबो गैया। दा बेखौ जों लासैनो खालामलांनांगोन। आरो लोगोसेयैनो जेनेबा मुगा फार्मफोरा माखासे जेंना दं, मेन पावार गैया आरो बाउन्डारिफ्रा खुला, प्रटेक्सननि आंखाल जादों आरो फिसा फिसा प्लान्टेसन दं, बेफोरखौ जों फुवारनो हायो नामा बेखौबो नायनांगौ। बेजों लोगोसेयैनो कमार्शियेलि भायेबल जानो थाखाय स्टेट लेभेलाव मोनसे पलिसिनि गोनांथि दं। बावैसोनो जोङो हयत'बा बिनि गोरों गोराफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय आरम्भ खालामगोन आरो बेबायदिनो बिनि हेन्डलुम टेक्सटाइल सेक्टराव आरो मुगा सेक्टराव जौगाखांनायनि राहा लामाखौ बोरै लायो बिनि मोनसे पलिसिखौ जों बानायगोन। दिनै फैनायनि खार'ना आसामनि गोबां जायगायाव आं थाबायदों, आं नायदों बिनि अबस्थाफोरखौ आरो बबेयाव डेभेलप खालामनो हायो, इमप्रुभ खालामनो हायो, बिनि कन्डिसनफोरखौ आं लागासिनो दङ। आरो आं जेरावबो बुंबोदों जे जोंनि उइभार्सफोर जायफोरनाखि जि दाग्रा आइजो आरो हौवाफोर, आजिखालि हौवाफोरबो दं, फ्राय 1 लाखनि बारा हौवा मानसिफोर जि दायो दा आसामाव। दा बिसोरनिबो सेन्सासफोरखौ जों खालामनांगौ, डाटाया थाजोबनांगौ। बर'फ्रा दिनैहाय जेनेबा दख'ना दायो बा आर'नाइ दायो, दख'नाया बाहेरायाव बाराद्राय सोलिया जानो हागौ, नाथाय हेन्डलुम सेक्टराव डेभेलप खालामनांगौबा, कमार्शियेलि भायेबल खालामनांगौबा आर'नाइया बिराद साहिदा दङ। आर'नाइखौ जोङो बिराद मोजां डिजाइन खालामनांगौ, लोगोसेयैनो एसे खम दामाव मोननायबो जों खालामनांगौ, एभेलेबल मोननाय खालामनांगौ आरो बेखौ मोननायनि जायगायाबो एभेलेबल जानांगौ। लोगोसेनो जोंनि बर' आइजोफ्रा दिनै बिसना सादोर दायो बा खिरखि पर्दा, दरजानि पर्दा दायो बा गान्दु कभार दायो, बेफोर बिराद सोलियो दा। दा कमार्शियेलि जों बेहाय थांनानै थानांगौबा बेजोंनो जोङो, जिहेतु हेन्डलुम टेक्सटाइला आबादनि उनाव नैथि जायगा मोनदों गामिनि रांखान्थि जौगानाय बिथिङाव। थ' बेखौ जुदि जों गोसो होनानै कमार्शियेलि बेखौ जोङो मोनसे स्ट्रिमलाइन खालामनानै लांनो हायो। दा बेनि थाखायनो गोबां जायगायाव ट्रेड सेन्टार जों बानायनोबो प्लेनिं खालामबाय थादों आरो बिदिनो नेसनेल एक्सप', इन्टारनेसनेल एक्सप' जायो। दा बावैसो हेन्डलुम सेक्टराव आरो मुगा सेक्टराव जोङो गोख्रों मोनसे सोलायनाय लाबोनो हायो नामा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं।